माबायदि खेंफोरथि होनो सानो क'क्राझार जिल्लानि नैबे जि जायगायाव बा न'खराव जोङो फैदों दाख्लैयो सानै जोंनि बिनानाव खम बैसोनि बिनानाव न'खरसेनिनो बिफानि फिसाजो आरो बिफानि फिसालानि फिसाजो सानैबो सुइसाइड जानाय अबस्थायाव बिसोरखौ माने नुनो मोनदों बा बिथांमोनखौ मोनदों दा बे जाथायखौ लानानै जोङो गोरलै लानो हायाखै बिनिखायनो गोरलै लानो हायाखै जे साननि समाव सानैबो बिनानावा सुइसाइड जानाया बे गोरलै बाथ्रा नङा आरो बेबायदि जेबो थासारि गैया न'आव बे नांलाय खमलाय जादों बा बिसोरनि सायाव अयथासार जादों जायनि थाखाय बिसोरो माने सुइसाइड जानो गोनां जादों बेबायदि जेबो थासारि नुवाखै दा बेखायनो जों दिनै खबर लानानै जिखिनि तथ्य मोनबाय बेयाव निस्सय माबा मोनसे रहस्य दङ आरो थारैनो बेयाव माने बुथारनानै बिथांमोनखौ सुइसाइडनि मोनसे माने ड्रामा दिन्थिनानै दोननायनिबो मोनसे थासारि माने मोनसे सर्स माने बेबायदि नुनो मोनो दा बेखायनो पुलिस बिफाना बिनि सायाव तदन्त खालामदों आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दाबि होदों जे बिनि माने उसित बिसार नांगोन मोजां तदन्त जानांगोन आरो खम समनि गेजेराव बिनि गासैबो माने तदन्तखौ फोजोबनानै न'खरा बिसार नागिरदों न्याय नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा नागिरदों बे ओनसोलनि गामिनि बा आसामबासिया बिटिआर बासिया बिनि बिसारखौ नागिरदों बे आसलते मा जाथायनि थाखाय बा मा रहस्य दं बेयाव जे न'खरनिनो सानै बिनानावा बे सुइसाइड बायदि मोनसे थासारियाव बिसोरखौ माने उद्धार खालामखो दा जोबोद दुखिया न'खराव जों खौरां लाबाय रायलायबाय बिथांमोना दिन हाजिरा मावो बिथांमोननि बिफा सानैबो बे समाव न'आव गैयामोन हाजिरा मावनानै गुबुननि न'आव दंहैयोमोन आरो आं खावलायगोन जे आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि दिनै बेयाव फैगासिनो दं होननानै मिथिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो आं खावलायगोन जे बिथांमोना जेरैबायदि गुरुत्तयै लादों जेरैबायदि सिरियासलि लादों जों वेलकाम खालामदों आरो जाहाथे न'खरनो क्षतिपुरन माने होनायनि बेबस्था खालामो आरो बे गासै घटनानि सायाव थार मोनसे बिजिरनाय आरो गोख्रैनो मोनसे बिनि जे रिपर्ट बा तथ्य बेखौ रायजो राजानो होनो हायो आरो जायनो दायनिगिरिया बे घटनायाव इनभल्भ जानानै गैया मानो बा जिखि दायनिगिरि थाया मानो बेयो साजा मोननांगोन आरो बेखायनो जोङो नागिरदों जे प्रसासना बिनि जि गासैबो तदन्तनि प्रक्रिया बेखौ स्पिड आप खालामनांगौ आरो पस्टमर्टेमनि रिपर्टआव मा फैदों आरो गुबुन गुबुन सर्सनिफ्राय मा रिपर्ट मोनदों बे गासैबो रिपर्टखौ बिथांमोना गोख्रैनो इन डिटेल लानानै बे घटनानि थार बिजिरनायखौ न'खरनो होनांगोन रायजो राजानो होनांगोन होमब्लासो जों आश्वस्त जानो हागोन खारन बे बिराद सेन्सिटिभ मोनसे मेटार आरो न'खरसेनिनो सानै बिनानाव सुइसाइडनि थासारियाव मोननाया बे गोरलै बाथ्रा नङा दा बेखायनो सुइसाइडनि जुदि बेयाव दिन्थिनो नागिरदोंब्लाबो बिनि बिहाइन्ड द स्क्रिन माबा नङा माबा मोनसे रहस्य थानो हायो आरो बे रहस्यखौ जों बयबो मिथिनो लुबैदों धन्यबाद